बिजाथि सायख'नाय मोनसे हाबाफारि लादों। औ माने मानगोनां इमरान मासुद एमपि बिथाङा जाबाय स्क्रिनिं कमिटि क'अर्डिनेसन मेम्बार आरो बिथाङानो जाबाय जोंनि स्क्रिनिं कमिटिनि चेयारपार्सन जाबाय प्रियंका गान्धी बिथाङानो थिनहरदों आरो बिथाङानो जाबाय ग्रासरुट लेभेलनि रिपर्टखौ लानानै बिथाङा फैदों खारन जोङो गोदोनि आगोलाव जों मिथिनाय बायदिबा माने बिटिके नेसनेल पार्टिफोरा डाइरेक्टलि सोरखौबा गोजौनिफ्राय होगोन बे बिथांखौनो जोंनि भटार्सफोरा भट होनांगौ जायोमोन बा पार्टिनि नाथाय दिनैनि बेलायाव नेसनेल पार्टिबाबो ग्रासरुट लेभेलाव रिपर्ट लादों बिथांमोना मण्डल रिपर्ट लादों ब्लक लेभेलनिफ्राय रिपर्ट लादों लोगोसे बिउ लेभेलनिफ्राय रिपर्ट लादों माबा बुथ कमिटिनि रिपर्ट लादों लोगोसे आरो नन पलिटिकेल अर्गानाइजेसननिफ्राय लादों जेनेबा नोङो छात्र संगठननिफ्राय लादों ट्राइबेल संगठननिफ्राय लादों सरिना छात्र संगठननिफ्राय लादों बिदिनो बुहुत गोबां जनगोष्ठी आरो सिनियर सिटिजेननिफ्राय बिथांमोना रिपर्ट लादों सोरखौ होयोबा आरो सोर सासेखौ साबसिन हिसाबै आरो माबायदि सोरखौ होयोबा नोंथांमोना गोजोनगोन बिदिनो साफा साफा वान टु वान सोंदों बिथांमोना आरो निस्सय बिथांमोना सेटिसफाइड जोंनि गरेस्वरनिफ्राय कंग्रेस दलनिफ्राय देरहागोनखौ रोखा बायदि नुहुरदों आरो बिथांमोना बुंलांदों रिसेन्टलि माने जोंनि गरेस्वरखौ माने कंग्रेसनि बिजाथि हिसाबै सोरबा सासेखौ सायख'गोन आरो जोंनिफ्रायबो रिपर्ट लादों आं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टखौनो बुंदों मोजां केन्डिडेट सायख'योबा गरेस्वरनिफ्राय देरहानाया खाथां आरो जौसे खोन्दो माने देरहानाय देरहागोन आरो स' ओंखायनो नेसनेल पार्टि हिसाबैबाबो देग्लाय माने बिथांमोना जथेस्थ' ग्रासरुट लेभेलाव रिपर्ट लादों बेखिनियानो आंथो जिहेतु नोंथांनि मुङाबो गरेस्वर समस्तियाव चर्चा जागासिनो औ आंबो होदों नमिनेसनखौ होनायालाय खिन्थु बिथांमोना जे हाइकामाना जुदि आंखौ बिजाथि महरै होयोबा आं जथेस्थ' गोजोनगोन आरो लोगोसे आं देरहागोनखौबो आं आसा खालामो खारन जों बाहाय अपेन मोनसे सिट बिदिनो एसटि खथा जोंना किबाथ' दंबावो गरेस्वरा अपेनबाबो बाहाय जोंनि बिखेखै ट्राइबेल जोंनि बर' भटार्सआ 50,000नि खाथियाव बा 50,000 बांसिन जानो खाथियाव दङ लोगोसे सिंगल लार्जेस्ट कमिउनिटि हिसाबै दङ भटार्स हिसाबै बिनि गेजेराव जुदि आङो कंग्रेस दलनिफ्राय जुदि आं बिजाथि जायोबा आरो गुबुन दलनिफ्राय जुदि जोंनि एसटि गैयाबा आं निस्सय आङो माबा मोनगोन क्रेडिटखौ मोनगोन लोगोसे बे हिसाबै मोनोबा आङो देरहानायाव आसाबादि